बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंथि बिदां 3.1 निनो 3 नाम्बारखौ बानायनि। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 3.1 नि 2 नाम्बारखौ बानायदोंमोन। एबार जों 3 नाम्बारखौ बानायनि। दा बेयाव सोंथिया मा दं बेखौ नायनि। सोंथिया होनदो सानसेखालि 2 केजि आपेल आरो 2 केजि आंगुरनि बेसेनखौ 160 रां मोननाय जाबाय। माने मा होनदो 2 केजि आपेल आरो केजिसे आंगुरनि दामा बेसेनो 160 नो। दानसेनि उनाव 4 केजि आपेल आरो 2 केजि आंगुरनि बेसेना 300 जायो। बेसे होनदो आपेला 4 केजि बायोबा आंगुरखौ 2 केजि बायोबा टटेल बेसे थाङो 300 थाङो होनदो। बे जाथायखौ रोदा सानखान्थि आरो फुंसुआरि दिन्थि। रोदा सानखान्थिजों दिन्थि माने मा? रोदा सानखान्थिजों दिन्थिनाय माने जितु एक्स आरो वाइ नि हेफाजाबाव थामहिनबा जितु लिनियार इकुवेशन बा हांखारि समानथाय, बे हांखारि समानथायनि हेफाजाबै दिन्थिनांगौ आरो फुंसुआरि दिन्थि माने मा? बेखौ जोङो ग्राफजों फोरमायनांगौ आरो। दा होमबाथाय आगोलनि थाखोआवनो जोङो मोननै बानायखाबायमोन। हांखारि समानथाय बोरै दादोंमोन, ओमफ्राय फुंसुआव बोरैहाय फसयो, ग्राफआव बोरै फसयो बेखौबो जोङो सोलोंदोंमोन। जायखिजाया सिगांनि मोननै भिडिअखौ जुदि नायाखैबाथाय नैबे 3.1 नि अब्लानिया बेनि जितु लिंक, बै भिडिअफोरनि लिंकखौ आं नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनदो। डेसक्रिपसनाव थांना बेफोर लिंकजों बेफोर भिडिअखौबो नायहैनो हागोन। आं दा बेखौ जागायलांसै। दा इयाव जिहेतु होनना बुंदो जे आपेलनि खोथा बुंदो 2 केजि आरो आंगुर 1 केजि बेफोरबायदि होनदों नालाय, जायखिजाया आपेल आरो आंगुरनि बेसेननि खोथा बुंदो। अब्लाथाय जोङो मा हमना लागोन, बै आपेलनि बेसेन 1 केजि आपेलाव बेसे, 1 केजि आंगुराव बेसे, बेखौ जों हमना लागोन आरो। हमना लाबाय 1 केजि आपेलनि बेसेन समान एक्स रां, माने केजि आपेलाव एक्स रां होनना सानना लाबाय। आरो 1 केजि आपेलनि बेसेन समान वाइ रां, माने 1 केजि आपेलनि बेसेनखौ एक्स रां लाबाय, 1 केजि आंगुरनि बेसेनखौ वाइ रां लाबाय। सोंथि बायदियै मा दङ? सोंथि बायदियै होनना बुंदों नै 2 केजि आपेल। दा आपेला 2 केजिनो, दा आपेल केजिसेयाव बेसे एक्स रां। बेनिखायनो 2 केजि आपेलबा मा खालामनांगोन? केजिसेयाव जेसे जायो बेखौ 2 जों सानजाबनांगोन, माने केजिनै आपेल जाहैबाय आरो। ओमफ्राय होन्दों नालाय प्लास होबाय। ओमफ्राय 1 केजि आंगुर, दा 1 केजि आंगुराव बेसे दामा? 1 केजि आंगुराव वाइ जायो, वाइखौ वाइ, माने 2 केजि आपेल आरो 1 केजि आंगुर समान बेसे थाङोनो 160 रां। दा जों बेखौ साजायना होयोब्लाथाय मोनसे समानथाय फैगोन। मोनसे समानथायानोखा, थेवबो जों बेखौ स्टेन्डार्ड फर्मुला लांबा 2x थाबाय प्लास वाइ थाबाय आरो ओइ जे प्लास 160 आगसिखै फैबा मा जागोन? माइनास 160 जागोन। आगदाखै जेबो गैला, 0 से नाम्बार खालामना दोनबाय। जोङो नैबे फार्स्टनि लाइनखौ नै जाबायसिमहालागै मा खालामबाय? रोदा सानखान्थियारि हिसाबै फोरमायबाय। एबार नैबे नैथि लाइन दं, दानसेनि उनाव होनदो। एबार 4 केजि आपेल, अब्लाथाय मा लिरनांगोन? आरो 4 केजि आपेल नालाय केजि आपेलाव बेसे एक्स रां, 4 केजि नालाय मा सानजाब 4 आरो दं नालाय प्लास 4 केजि आपेल आरो माने प्लास 2 केजि आंगुर केजियाव बेसे वाइ, अब्ला 2 केजि नालाय मा 2 वाइ। अब्लानिया मा जाबाय? 4 केजि आपेल आरो 2 केजि आंगुर समान बेसे रां थाङोनो? 300 रां थाङो होनदो। 300 रां थाङो। अब्ला बेखौ साजायना लायदो 4x प्लास 2y, 300 आखि फैबा माइनास 300 इकुवेल 0। बे जाबाय 2 नाम्बार समानथाय। अब्लाथाय जोंना जितु होन्दोंमोन जे बे जाथायखौ रोदा सानखान्थियारियै दिन्थिदोंमोनथ', गतिके रोदा सानखान्थियारियै जों दिन्थिबाय। नैबे 1 आरो 2आ रोदा सानखान्थिजों दिन्थिबाय। नेक्स्ट आरो दङ आरो फुंसुआरि दिन्थि, फुंसुआरिबो दिन्थिनो होदो। जों बेखौ ग्राफनि हेफाजाबै दिन्थिनानै होगोन। ग्राफनि हेफाजाबै दिन्थिनोबाथाय मा खालामनांगौ? जोङो टेबोल बानायनांगौ।
आरो टेबल बानायनोबाथाय सोरखौ बाहायो नैयाव जे से नाम्बार समानथाय आरो नै नाम्बार समानथाय दं इ मोननैखौ जोङो टेबल मोनसे बाहायगोन आरो टेबल मोनसे बानायनो हागोन नै सेनिफ्राय मोनसे टेबल 2 निफ्राय मोनसे टेबल बानायगोन दा जोङो बेखौ बानायनि टेबल बानायनो थाखाय जों लिरगोन सावगारिनि थाखाय सावगारिनि थाखाय मा खालामसै जोङो नैबे 1 निफ्राय 1 इमप्लाइज सेयाव मा दं 2x plus y minus 160 is equals to 0 दं अब्ला इयाव मा खालामगोन जोङो जायखिजाया टेबलखौ बानायनोबा जों मा खालामनांगोन नैबे y खौ लाखिनांगौ आरो y खौ हारसिं खालामना लाखियो अब्ला मा जागोन माइनास 160 आ जों थांबा प्लास 160 जाबाय बे प्लास 2x आ जों थांबा मा जागोन माइनास 2x जागोन बेयो अब्लानिया दा इनिफ्राय जों मोनसे टेबल खालामनो हासिगौ दा टेबलखौ जों बानायनि ए नाम्बार टेबल होबाय से नाम्बार समानथायनिफ्राय बानायनाय टेबलनि नामा ए जागोन ए टेबल एक्स वाइ दा जोङो ओरैबायदि इयाव एक्स नि मानखौ जोंनि गोसो बायदि लागोन वाइ नि माना नै मोनसे समानथायनि मथै फैबाय थागोन आरो दा जोङो एक्स नि मानखौ ओरैबायदि से नैफोर लाबाथाय एसे दिगदार जागोन मानो दिगदार जागोन होनबाथाय बेथ' जोबोद गेदेर 160 मोनसे मान नालाय इयाव जुदि से नैफोर लायोबा मा जागोन एक्स नि माना जोबोद फिसा जागोन नाथाय वाइ नि माना जोबोद गिदिर जागोन आरो बेनिखायनो थाग थिग एसे मिलायनाय बायदि ला दा जेनेबा ओरैबायदि लाजागोन आरो हमना लाबाय जोङो नैबेखौ 6 जायखिजाया 50 जेनेबा 50 लाबाय आरो एक्स नि मानखौ 50 लाबाय माने इयाव 0 दं नालाय 0 0 थानायखौ लाबा जोंहा ग्राफआव फज'नो एसे मोजां जागोन बेनिखायनो आं जेनेबा एक्स खौ 50 लाबाय अब्ला मा जागोन y इक्वल्स टू 160 माइनास 2x दं 160 माइनास 2 इंटू x नि जायगायाव मा लादो जों 50 फज' अब्ला मा जागोन 160 माइनास 2 इंटू 50 बेसे 100 अब्ला बेसेखौ 160 निफ्राय 100 थांबा 60 थामहिनबा इखौ 50 लानाय बेसे जादों 60 जादों आरो बेफोरबायदि लागोन जों ओमफ्राय थिग बिदिनो मा मोनसे मान लाबावनो हायो मा लानो जेनेबा एबार 60 लाबाय 60 लाबा मा फैयो जों नायनि साइडआव जोंना समानथाया मा दं y इक्वल्स टू 160 माइनास 2x दं अब्लाथाय जों मा लादो 60 लादो 160 माइनास 2 इंटू x को जों 60 लादो 60 होबाय बेसाखौ 160 माइनास 2 इंटू 60 120 160 निफ्राय 120 थांबा बेसे 40 थामहिनबा 60 लानायाव बेसे फैबाय 40 फैबाय आरो बे मोनसे टेबल जाबाय नेक्स्ट जोङो नै गुबुन मोनसे टेबल बानायनि अबेनिफ्राय बानायगोन इखौ नैजे 2 नाम्बार समानथाय दं नैबे 2 नाम्बार समानथायनिफ्राय जोङो इ टेबलखौ बानायगोन आरो होननानै आरो नैबे 2 नाम्बार इमप्लाइज 2 नाम्बाराव मा दं 4x प्लस 2y माइनास 300 इक्वल 0 दं बेखौ जों लाबाय दा इनिफ्राय जों टेबल बानायगोन नालाय मा खालामनांगोन जों y खौ हारसिं खालामनांगोन 2y खौ लाखिना हो माइनास 300 आखि थांबा प्लास 300 ओमफ्राय 4x आखि थांबा मा जागोन माइनास 4x एबार जों मा खालामसै y खौ लाखिना हो y खौ लाखिनाबाथाय नैबे 2 आ y जो सानजाबना दंमोन नालाय ओजानिखौ रानहैबाय मा दङ ओजा 300 माइनास 4x दा जों मा खालामसै y थ' थाबाय गाहायावथ' 2 आ थाबाय गाहायाव 2 थाबाय गोजौनिखौ मा खालामगोन जों ए मोननैनिफ्राय कमन लागोन मा हायो कमन लानो नायनि कमना जायो जेनेबा 2 कमन लाजायो जरा अनजिमा नालाय 2 इंटू 150 2 इंटू 150 300 माइनास थाबाय 2 इंटू 2 बाथाय 4 जागोन ओमफ्राय x थाबाय गोजौआव 2 केन्सेल खालामनि मा थाखो अब्लाथाय जोंहा थाहैबाय थाबाय जोंना y इक्वल्स टू 150 माइनास 2x 150 माइनास 2x थाबाय अब्ला बेनिफ्राय जों गुबुन मोनसे टेबल बानायगोन जाय टेबलनि नामा इखौ जों बि नाम दोनबाय आरो मा जागोन x थाबाय y थाबाय ना
एबार दा जोंनियावबो x खौ जोंनि गोसो बायदि लागोन ओमफ्राय y नि माना नै मोनसे समानथायनि मथे फैबाय थागोन आरो दा बे समानथायखौ जोंनियाव लिरनि दा जों मा दं समानथाया y = 150 माइनास 2x दं दा बेयावबो x खौ ओरैबायदि ला जाहाथे लाथिख' लाथिख' थानाय जायो ग्रोब ग्रोबनो इदि हमना लाबाय x नि मानखौ 50 खौनो ला मोनसे x नि मानखौ 50 लाबाय मा फैगोन होनबा y नि माना जोंनियाव फज'ना नायनि 150 माइनास 2 इनटु x नि मानखौ बेसे लादो 50 150 माइनास 2 इनटु 50 बेसे 100 150 निफ्राय 100 थांबा बेसे 50 थामहिनबा y नि माना 50 जाबाय x खौ 50 लानायाव y आ 50 ओमफ्राय x खौ आरो इदिनो मा मोनसे नाम मान लाबाव जेनेबा जोङो जों जेनेबा एबार एसे 60 खौनो लाफिनबाय दे 60 लाबा मा फैयो जों नायनि नैयावनो फज'ना नै x नि मानाव 60 150 माइनास 2 इनटु x आ बेसे 60 150 थाबाय माइनास 2 इनटु 60 बेसे जाखो 120 आरो 150 निफ्राय 120 थांबा बेसे 30 थामहिनबा 60 लाबा बेसे फैयो 30 फैयो आरो अब्लानिया जोंहा a नाम्बार टेबोल b नाम्बार टेबोल गासै जाजोब्बाय दा जोङो a आरो b नाम्बार टेबोलनिफ्राय नैबेफोरखौ बिन्दोफोरखौ जोङो ग्राफ बिलाइयाव फज'नो हागोन ओमफ्राय उनाव ग्राफखौ बोगोन आरो दा आं इखौ नैबेयाव साइडआव लिरना लानि नै a आरो b टेबोल मोननैखौबो साइडआव लिरना लाखानि आङो दा जोङो नैबे टेबोलखौ आखिना लाबाय साइडआव नैबे a नाम्बार टेबोलमोन ना इयाव आखिना लाबाय आं नै b नाम्बार टेबोल इखौबो नैबेयाव आखिनानै लाखाबाय दाहाय जोङो ग्राफआव बाहायगोन दा जोङो इयाव ग्राफखौ आखिनि जोङो एबार जोङो सावगारिखौ आखिनोसै दा सावगारिनि थाखाय जों मा लानांगौ गेजेराव x गुदि आंखो आरो y गुदि आंखो लानो नांगौ दा बेनिखायनो आं नैयाव लाबाय x गुदि आंखोखौ बेयाव लानि x गुदि आंखो x डेस x ओमफ्राय y गुदि आंखो जेनेबा इयाव लाबाय आङो y डेस ओमफ्राय नैबे मा गुदि बिन्दो o नैबे अब्लानिया दा जोङो बिन्दोफोरखौ मोननै टेबोलनिफ्राय फारि फारि फज'लांसै दा a नाम्बार टेबोलनिफ्राय फैनि a नाम्बार टेबोलाव मा दङ 50 बाथाय 60 50 60 x आ 50 बाथाय y आ बेसे 60 अब्लाथाय x आ प्लास 50 बाबो जा आगदाथिं थांगोन जोङो मा लागोन इयाव सान गुदिखौ लाग्रोनांगोन जोंना जिहेतु गासैयावबो 0 0 दं नालाय मोनसे आइडिया खालामनो हागौ इयाव जे जोङो मा लागोन जे मोनसे बर्ग फिसा बर्ग समान मा लागोन 10 सान गुदि लागोन जों मोनसे फिसा बर्गआव बेसे 10 सान गुदि जों खारगोन आरो माने मोनसे फिसा बर्गआव 1 सान गुदि 10 सान गुदि थांगोन माने 10 20 30 40 50 ओरै खारगोन गोजौखौबो 10 20 30 40 50 इदि खारगोन आरो ओमफ्राय जायफोरा ग्राफआव बोगोन ओइ जायफोरनिया जेनेबा मोनजि फिसा बर्गजोंसो नै सिंसेयाव मोनहैयोना बेफोरबायदि ग्राफ दं बिसोर मा लिरनांगोन बेयाव मोनसेनि जायगायाव मोनजि लिरनांगोन मोनजि फिसा बर्ग समान 10 सान गुदि आरो ओरैबायदि ग्राफ बहिबो दं खायसेना जे बेनिफ्राय बेलेगै मोनहैयो बेसे मोनबा फिसा बर्ग थायो आरो बिसोर मा लिरनांगोन मोनबा फिसा बर्ग समान 10 सान गुदि बिदि लिरनांगोन आरो दा आंना इयाव मोनसेयावनो 10 लानो हानाय जाना दं नालाय बेनिखायनो आं मोनसेयाव 10 लाबाय होमबाथाय फार्स्टआवनो मा फज'गोन नै 8 नाम्बार टेबोलनिफ्राय 50 60 फज'गोन 50 60 x आ 50 y आ 60 x आ 50 नालाय प्लास 50 बा आगदाखै खारगोन 10 20 30 40 50 आरो y आ 60 नालाय गोजौखै 60 10 20 30 40 50 60 नैयाव मोनहैबाय बेनिखायनो इ जाबाय जोंना 50 60 आरो इ जाबाय बिन्दोनि नामा 50 60 आं इयाव लिरना होदो 50 60
x आ 50 y आ 60 खेबसे नायबावदो 10 20 30 40 50 आरो गोजौखै 60 10 20 30 40 50 60 यो एबार नेक्स्टआव आरो 60 40 दं 60 40 जों नायनि x आ 60 बाथाय ओजा 60 y आ 40 नालाय गोजौखै 40 10 20 30 40 50 60 आरो y आ 40 नालाय 10 20 30 40 नैयाव मोनफैबाय अब्लाथाय नैबे बिन्दोनि नाम मा नाम जाबाय बे बिन्दोआ जाबाय 60 40 x आ 60 y आ 40 60 40 अब्लाथाय इखो जोङो ग्राफखौ ओरै फज'ना दोनगोन बे जाहैबाय ग्राफ इ जागोन A इ जाबाय B बे जाबाय A इ जाबाय B थामहिनबा नैबे A नाम्बार टेबलनिफ्राय जों मा ग्राफ मोनबाय AB नाम होआ दे इखौनो PQ खौनो नि PQ लानि PQ जों मोनबाय PQ मोनबाय A नाम्बार टेबलनिफ्राय बिन्दोफोरखौ फज'ना PQ मोनसे ग्राफ मोनबाय नेक्स्ट जोङो नैबे B नाम्बार टेबलनिफ्राय मोनसे ग्राफ मोनफिनलायगोन मा दं इयाव B नाम्बार टेबलाव 50 50 x आ 50 y आ 50 x आ 50 बा y आ 50 50 नालाय 10 20 30 40 50 आरो y आ 50 10 20 30 40 50 नैयाव मोनहैबाय बे जाबाय 50 50 50 50 आरो नेक्स्ट मोनसे बिन्दो इ जाहैबाय 60 30 60 बाथाय 30 ओजा 60 x आ 10 20 30 40 50 60 आरो y आ 30 10 20 30 अब्लाथाय बे जाबाय बिन्दोआ 60 30 अब्लानिया जों दा B नाम्बार टेबलनिफ्राय नै मोननै बिन्दोखौ फज'बाय 50 50 आरो 60 30 इखौ जों फज'ना फोनांजाबनानि फोनांजाबनाबाथाय मोनसे ग्राफ मोनगोन फोनांजाबना होबाय दा बेखिनियावनो दोनबाय इखौ ग्राफखौ Q खौ जानि ग्राफनि नामखौ जों गुबुन मोनसे नाम लाबाय जेनेबा इयो RS अब्लाथाय जोङो A नाम्बार टेबलनिफ्राय मोनबाय PQ ग्राफ मोनबाय आरो B नाम्बार टेबलनिफ्राय RS खौ मोनबाय आरो दा जों इखौ लिरनानै होगोन जे इ ग्राफखौ बोरै आखिगोन बेसे सानगुदि लानानै माबोरै फज'ना होनानै बोरैहाय PQ आरो RS मोनदो बेखौ एसे लाइननै लिरना होबानो जोंना गासै जोब्बाय आरो बियो दा जोङो ग्राफआव बोरै फज'खो बेखौ एसे लिरनानै होनि दा ग्राफआव जोङो ओरैबायदि जे टेबल A निफ्राय 50 60 आरो 60 40 बे बिन्दो मोननैखौ फज'नानै नैबे PQ ग्राफखौ मोनदो थिग बिदिनो टेबल नाम्बार B निफ्राय 50 50 आरो 60 30 बे मोननै बिन्दोखौ फज'ना RS ग्राफखौ मोनदो RS बोसावगारि बे खोथाखौ जोङो बेयाव मख'नानै होगोन नै साइडआव लिरना होनि दा जोङो लिरनानै होबाय जे बोसावगारि बिलाइयाव संलाय A निफ्राय 50 60 आरो 60 40 बिन्दोफोरखौ फज'ना PQ बोसावगारिखौ मोननाय जाबाय आरोबाव संलाय B निफ्राय 50 50 आरो 60 30 बिन्दोफोरखौ फज'ना RS बोसावगारिखौ मोननाय जाबाय ओमफ्राय लास्टआव मा लिरनांगोन जिहेतु PQ आरो RS आनो बोनो गोनां बोसावगारि नालाय ओरै लिरनांगोन पेराग्राफ खालामना होजायो PQ आरो RS आनो बोनो गोनां बोसावगारि अब्लानिया जोंनिया गासै जोबजोब्बाय 3 नाम्बारनिया गासै जोब्बाय आरो 3 नाम्बारा जोबनाय लोगो लोगोनो जोंनि जितु सोंथि बिदां 3.1 बेनि गासैबो सोंथिया जोबजोब्बाय गोदान मोनसे थाखो लानानै थाबैनो फैफिनलायगोन दिनैनि थाखाय गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।